सिन्डिकेट प्रेसिडेन्ट पुष्पाया पुरा सीएमखौनो सोलायनाय स्टेटआवनो। खुलुमबाय रायजोफोर, सोर मोजां मोनो सोर गाज्रि मोनो बेफोरनि नोजोरखौ दान्थेनानै फैगौ इलेक्सनाव ओंखारनो जानजि खाबथालायबायनो। दा बेंलायनि साननाया मा बिटिसिल' बिटिसिनि सिमनाखौबो बारनो थांगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन। दिनै फैगौ इलेक्सननि बागै फंनैसो खोथा बुंनोसै आङो। सिगाङाव दाख्लै बावैसो जालांनाय जि तेलेंगानानि इलेक्सन बिनि फंनैसो सावरायग्रोनि। नोंथांमोना बै समाव मोनसे सिनेमा नुदोंमोन ना, तेलुगु फिल्म पुष्पा 2। पुष्पा 2आवहाय थ' बान्जाव सीएम होनलायनाय मोननैसो एक्सन दङ। बे एक्सनजों तेलेंगानायावहाय बे सिस्टेमनि सेम जादों आरो। तेलेंगानायावहाय कंग्रेसआ 240टा सिटनाव देरहानानै दङ आरो तेलेंगानानि लकेल पलिटिकेल पार्टी BRS बिथांमोना 140टा मोननानै दङ। ओमफ्राय भारतीय जनता पार्टीया थोंजोङैहाय 37टा सिटल' देरहानानै दं। बेखौ नोजोर बोयोब्ला आलु अर्जुननि पुष्पा 2 फिल्मालाय बेजों सेम टु सेम गोरोबदों आरो। बेयाव मोनसे एक्टिं दङना, पुष्पाया सीएमजों फट' लानो थांनाय, सीएमआ फट' खेबहोलायो आरो फट' खेबहोयैनि जाहोनावनो सिन्डिकेट प्रेसिडेन्ट पुष्पाया पुरा सीएमखौनो सोलायनाय स्टेटआवनो। दा बेबायदि जाना दं आरोखि। दायो कंग्रेस सरखार तेलेंगानायाव जानो थांगासिनो दङ आरो कर्नाटकायावबो कंग्रेस सरखारखा सिगांनिफ्रायनो। दा बैखौ नोजोर बोनानै जोंनि आसामावबो कंग्रेसखौनो टप थांगोन नामा नैबेखौहाय जोंनिहाबो दोहौ नुहुरगासिनो दं आरो जोंनि आसाम स्टेटआवबो। आरो बाखि फैगासिनो दङ आसाम बिधान सभा इलेक्सना। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना मा कमेन्ट होयो बे नोंथांमोननि इस्सासै। सोर मा बुङो सोर मा बुङा बेखौ मेगन नोजोर दान्थेनानैहाय आवगायलांनो नाजानोसै।